सुंदर सल'आनो जाबाय संगासे सल'आनो जाबाय एम्फौ आरो जिबौनि सल'। संसाराव जे जिबौआहाय एम्फौखौ माबोरै जाग्रा जाखो बेनि सुंथाब सल'। हे गुरि सिगुरि सं गोथार फारसेवा गोदो गोदाय समनि बाथ्रा सानसेखालि जरासे एम्फौ बोराय आरो बुरैया दाबसे जायगायाव बेरायनो फैदोंमोन होनदों। इसोरनि समायना सोरजिथाय बै जायगानि मिथिंगायारिखौ नुनानै बिसोरो जोबोरैनो रंजादोंमोननो। बुंदोंमोननो आफा इसोर नोंनि सोरजिनाया बेसे समायना। खुसिजों बिसोरो रंजानो हमो। ओजों बै जायगायाव जरासे जिबौ उर बोराय आरो बुरैया बिसोर हाबनानै उन्दुनानै दंमोन। गोबां समनिफ्रायनो इसोरा सोरजिजेननायनिफ्रायनो बिसोरो जेबो आदार जाथ'वाखैमोन जाहैदों। अब्ला बै सानखालि जरासे एम्फौ मानैया बै जिबौ उर बोराय आरो बुरैनि बिखुं सायावसो गाखोहैफ्लांबाय आरो समायना जायगाखौ खुसिजों बाख्नायबाय थाबाय इसोरनि सोरजिनाय मिथिंगाखौ। नाथाय उखै हाबनाय जिबौ बोराय बुरैया जोबोद रागा जोंनो ओंखारबायनो। जोंनि गोबां उखैनायाव बिसोरो जोंनि सायाव गाखोनानैसो रंजाबाय थादों होननानै। रागाजों बिसोरो एम्फौ बोराय आरो बुरैखौ बिराद होसोलायनो। बिनि उनावहाय जिबौ उर बोराया एम्फौ बोरायखौ होसोनानै जाबायनो आरो एम्फौ बुरैखौ जिबौ उर बोराया होसोनानै जानायसैनो। बै समनिफ्रायनो जिबौआ एम्फौखौ जाग्रा जानायसो जाहैदों। हे गुरि सिगुरि